सांग्रंशल मनोथानानि एसकेपारा आमसायो सिलचरा थांनाय ट्रेन मालखुं बाय बुलेरो मालखुं थुताइलायमानि पाटिमुंग थैनाय रक जतन तिब्रासा बरनि मुं भूपेन्द्र देबरमा दिनु देबरमा ते अनिमेश देबरमा खरकतामनो ओएनजीसी नि सामुं खालायनाय लेबार सांग्रंशल सामुंबाय केम्पो किफिलमानि लामाओ मनु थानानि एसकेपारा आमसाया खुंसा बुलेरो मालखुंनो आगरतलानि सिमि सिलचर थांनाय ट्रेन मालखुं थुताइमानि बाय पाटिमुं थायोनो चखा खरकताम बरकनि लांमा बरकनि मुं भूपेन्द्र देबरमा दिनु देबरमा ते अनिमेश देबरमा आबहायगोनो थैमराजा खरकसा बिनि मुं विशाल देबरमा आबहायगोनो गुबुन साइड नायनानि थांगै थैनानि काटिखा थैनाय भूपेन्द्र देबरमानि बुसला थैनाय खरकतामनि बिसिंगो भूपेन्द्र ते दिनु देबरमानि कामि खवाइनि फाल्गुना बारिते अनिमेश देबरमानि कामि खवाइ चेब्रिनि तुलाबारी आमसायो आबहायगोनो मालखुनि बाख्लायै लांमा चनानि काटिनाय विशालनि कामिबो तुलाबारी आमसायो बर' कासामानि बुलेरो मालखुनि चाका रेल लामानि ट्रेकआव गोजामानि जराव ट्रेन मालखुं फाइमानि बाय पाटिखा अ पाटिमुं होनै साका बर' बाक्सा सामुं खालायनाय ओएनजीसी ते खरकसा साइड सामुं खालायनाय बाय जों ओएनजीसी वो काम सामुं थांलायमानि ओंखाय एसके पारातै आयंग लंथ्राय तराव बुमरक गताय कयटा 4-5टा ब्रासना टमाटा ओंखाय ब्रासना हिन थाङै बरक सरबाय तंगु बिनि एमनाखाय बेखौ बबलगि थाङो ओंखाय चारक दंना फायलायखाना yang एसके पारा समनिबो ओंखाय फायतानि ट्रेन फायमा साइमियाता के टानिं दङ ओंखाय आरो साखा हाब थांखाय बसखांनि गारि बेग बरिले कुन बले आसम थानुगिरि ब नारभास ओंखानाता ओंखाय गारि गाना फायब्रो इखो म जेता अर थैनाय मामा बुपेन ओंखाय बखाय बाखलायफाना रं साइड बाखलाय जाथिं थांगा ओंखाय ताय मासा बिसालखाय साखातै बाखलाय मा बखाय राइट साइड बाखलाय थांगा बखाय बानचिका ओंखाय म मामाखाय दगा फियगुनो ब नखर माने दायबानो बानचिरना बागै साय खना थांतानि ब थिकाता गारि बायो कवै म जे थैनाय बखा आगि बुदाव हायखाय माने ओएनजीसी म मामा संकाय त मामा दिनु संकाय त बरक टेन्डार नारागि खयो मनि ताबु जे ताबुनि मामा बुपेन संकाय त बरक सामुं खयो आगिन हायत न खयो गतना ताबु जे बिन लगी जे थैनाय तगलानि माने आमखाय बुतैखा आमो थिका याथेर बखर बायका आमखाय ड्राइभार ता ते खरकसा बासि नाय खमाखा आमखाय विशाल ता बं पारा गाना गाना न बोसोर बयस ना बर थैनायनि 25 बोसोर कोन चेराय न काय जक दब चाय दाक चेराय मांगै दं ताबु जे नि मा पेन बिनि खा बिनि बि बोसा दङ चला मांनै बोरै मासा कुसु खाजेको काय बायका चला मांनै बोरै मासा आचा काय ताबु जे नि मा बुपेननि ओ ये बो गमानिता बिनि बिहि चंक बोसोर बयस बायखना बिनि बिहि संबो बंनोसे 55 रक गना काय बंनि रक गना आतिनो आतै 50 रक आतै रक नाका गतना खाव जे ट्रेन माने अपरा बसखां नुखला मालिया बरक आतिजा ट्रेन नुखफानो बाथाक मालिया माने बेग बरि बेग रिखे बानचिका मुटा बसखां साखा फायका मुटा बो बेग बरि ना करिखा हांखाय आरो ट्रेननि नुखरक साव अबिचारक किलोमिटार सामानि हिगे खानामोन आरो ट्रेन नाति 1 किलोमिटार रंनि गानाराव फायका हांखाय आ ट्रेननि ताकता मेसिन तंग हमलाते उस्तार बुंथां पोस्टारि मिया गारि उस्तार सिना याता ताय कास गानाराव फायका नाति बो गारिनि बागै बो गारिनि बाखलाय बिन जान बानचिका मुटा के मामा रेगेट कहि दा ट्रेन लामो ना एसके पारावा आमो ओभारब्रिज नामजाखम पाया खवामो साखातै ओभारब्रिज नामनि पिलारक खायजानो पाया खटा गारि वा कजना तमय हम टोटल बरक गारि बरक म मामा बुपेननि बसला दङ मासा बन आरो ब सुपारभाइजारनि काम खाय दङ बखाय आयं बलंग साइटा क ब्रासिं पार्टी रबाय थांजाक के बरक यांग ड्राइभार मासा आ विशाल माने गारि ड्राइभार ताय म मामाता ताय इंजन आता बरक खरक ब्रियो कथाम थिका ड्राइभार बाय ओएनजीसी नि अथॉरिटी रख बरक बय क जितु वासा सुबार हो बरक न खायो फाइनान्शियली कोनो हेल्प टेल नाही आति रक त साव हेल्प खायना बरक ब जे मानसा गरते बरक खायने का ओएनजीसी ने आज हमारा थीमा जगह फा फायका माने ताबो कासे जरते अरदा अर खैथ फाया बरक जे नांसागि क आरो हयतन बरक सालाय को गारि रक बरक मांगनो निया थानाय रक तंगना जागा रक बरक नायरिखा
गारि दाबरा एमने चुआक नंजा रक दा फुंगो से माइरक सालाय कासे नखर माने मामा खाय आ दिनाव से थामानि ब काम स्लाबि मानि जे दि बरखाय दि बनि तेराना ओ कनि सिलसर तेरान एक्सप्रेस बेका बथि कथा आति हंका जे बिशाल सामानि हंका ब न आरो बानचिनाय बा ब लास्ट जे गारि उरि थामान परे ब नाटुं नायखा हंकाय मामा दिनु नखाय साइट देराना उरिजाक पिरिं परें तमे कथा उरिजाक थांनि नुगुइ ब खसामानि दै जा तामाव सानका थाइसा खवाकसा ओंखापु तै हिंसाना के बुं दं मामा दिनु हंकाय मता मासा मामा बुपेन हंकाय बब देराना उरिजाक नायतुगि थां नुगुइ माने बुकु किनि बनका खवाकसा नुखान दम लाइका गारि तालार उरि थामे के ड्राइभार जखन ते गारि ब तेरान फायै उको खायन नखर मायां पंप्रके मामा तो अलरेडी नखजाक चिपो हंकाय ड्राइभार न बानसिरिना बागै ब तासा थांगै बन याग्रमि सकाता ड्राइभार न नखर नखर दिनै दाइनुं बला बरं त हंकाय नखर दि माने आ ड्राइभार ब नखय याका बब ड्राइभार न सना थांतनि खारै मालिया आथिंगै yang aing ni teran peke bo gari bai gari thukur chakai achini gari bai naw nangai uri ui bo thik kata gari guri thanga ta teran nangai gari apro kai bin thanga gari sago sap sabui bo thik kata ate yang ayang thambe ke borok uri ui gani ni sini mung kai tamo ani munguru hi deborok mang falguna barini nung bra borok bai baksa samung ang bo samung tangwang kai adino thaya asang bagai nei kam kom ni thangde asang adino जों रुमन तंलायो थैनाय रंनि गामि बरा बरा किया गांबैसे अरो ड्राइभार निखाय तगलाबारि क नतुन तगलाबारि फुसेब्रि हंकाय yang tai गनै थैनाय मामा दिनुनि हंकाय कर फालगुना गनै न फालगुना बारिनि माम बुपेन बाय हंकाय आ क बिशाल निखाय बब तगलाबारि न खरं नै तगला ने खरं नै yang फालगुना yang नि हंकाय सबारबाय तंनायखाय मामा ए moi koroni ta mama bupen ni busla ka bokai ayango site na thangai bokai ko banchi kata gari okri ta gari okri ni yokata bo फाशल सागवाय थनि गामियाव थाङै सयका बर' खरक तामनि मांगथै आबन याग्र ख्लाइजा का बरंनि बायथाक सामुं खवाइनि सिमि बिप्लबनि कक्थुम चिनि खरां